हेल' लोगोफोर, नोंथांमोना गोबां रोखोमनि मैखुन नुबाय जानो हागौ। दा बे बेलायाव माखासे जाजानाय, माखासे जाजायै, माखासे हायाव बेरनाय, माखासेया दंफांनि सायाव बा गुबुन गुबुन बादामालिनिफ्राय सोमजिखांनाय मैखुनफोर नुनो मोननाय जायो। दा बे समावहाय नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि रोखोमनि मैखुन दिन्थिगोन, नोंथांमोना नेटआव सार्च खालामबाबो नुगोन। अदेबानि नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ माखासे गोबां रोखोमनि मैखुनफोरा हरनि समाव हारसिङैनो जोंनानै थायो। बिथांनि बे मैखुननि देन्था नङाबा बे मैखुननि बिबार, बे थफा, बे मोननै रोखोमावहाय जोंनाय जायो आरो गोजों गोजोंनो हरावहाय जोङो। दा बेनिनो मोनसे रोखोमनि मैखुन जोंनि बारियावनो जोंदों, जोंनायालाय अदेबानि थोंजोङै बुंनो हायो जोंनि बारियावनो जोंनानै थानाय बा बेरनाय मैखुन। दा बे बेलायाव बे मैखुना देन्थाया जोंनानै थायो आरो हराव ओरैबायदि गोजों जोंनानै थायो, नोंथांमोना नायनानै हमनो हानाय जागोन। दा भिडिअआव बुंदेरला, नोंथांमोनखौ भिडिअनि सिगाङावनो खिन्थाखानोसै। फ्लास लाइट होनानै नोंथांमोननो स्राङावबो दिन्थिगोन आरो फ्लास अफ खालामनानै नोंथांमोना लाइट जोंनायखौबो नुनो मोननाय जागोन। दा बे मोनसेल' जायगा दाबसेनिल' नङा, मोननै मोनथाम जायगानि नोंथांमोना बेखौ नुनो मोननाय जागोन। नायनानै लाब्लानो जाबाय। दा सुट लाइटखौ दा सुट। बै देन्थायासो जोङो ना? माखासे थफा थफा जोंग्राबो दङ, मिथिबाय? मेरला मोनगोन नों माबायावनो गुगोलाव नागिरनो हागोन। आंना लाइट दंखायो। नोंखौबा सोर लाइट होनोसै ना? अफ जायो र' लोगो लोगो।